Ya menolak mana mana kayu मोनाब्लाबो भिडिअ बानायनो गोसो जाबायलां लोगोफोर नै दा बावैसो सानै हौवाफोरखौ नुदों आङो खानाय सिनना होलायनाय ओमफ्राय सेन्देलनि माला गानहोलायनाय आरोना दा बेखौहाय बबे जायगानि खोन्थानाय जायाखै ओमफ्राय मा नाम बेफोरखौबो खोन्थानाय जायाखै डिस्ट्रिक्टखौबो खोन्थानाय जायाखै ओमफ्राय दा बियो फुरा फेसबुकफ्राव ओरैबायदि ट्रेन्डिं जागासिनो दं आरोना फुरा बेबायदिनो भाइरेल जागासिनो दङ नोंथांमोना नुसनखाबायबो जानांगौ ओमफ्राय दा आङो बेखौनो बुंनो सानदों जाहैबाय बेबायदि गाज्रि मानसिफोरखौ हमनायनि सायावहाय जों गोबांथार रायजो राजाफ्राबो सापर्ट होखानांगौ मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ नायनानै थायोब्ला ओरैबायदि लाइ मोनो दा बेनिखायनो साजाबो होखानांगौ आंनिब्ला ओमफ्राय बेबायदि गाज्रि मानसिफोरखौहाय बेफोरबायदिनो साला लान्था हनानैहाय बाजारफ्रावनो फिदिंखानांगौ आंनि बायदिब्ला अब्लासो माने गावगा एसेब्लाबो लाजिनायजों जाबनायजों माने गाव मा दाय मावदों बेखौ एसेब्लाबो गोसोखांगोन आरोखि ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थालांनोसै ओमफ्राय आङो दिनैनि दिनावहाय थैनोसैमोन दे लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आं उन्दैनिफ्राय दासिमाव आं बेफोरबायदि लोमजाफेराखैमोन आरोना ओमफ्राय आङो ओरैनो दिनैनि दिनाव ओरैबायदि लोमजाबायना हावनो ओमफ्राय आङो आमगुरियाव जेब्ला डक्टरनाव फार्मासिनाव थाङो होननानै थाङो अब्ला आङो साइदुं गोसा बाइक सालायलांबाय ओमफ्राय आङो डक्टरनिसिम सौहैस्लाबला ओरैबायदि खर' गिदिंबाय आङो लामा गेजेरावनो ओरैहाय बाजार साखाथियावहाय अन्थाइबारियावहाय उन्दुनांखादों लोगोफोर ओरैबायदि मिनिथाव जाखादों बाजारनि मानसिफ्रा ज' नायजोबलायदों आरोखि मानो होनना बुङोब्ला आङो बाइकखौ स्टेन्ड सुनानै लोगो हायाव उन्दुदों आरोना ओमफ्राय आंनि मेसेजबो दंमोन हमथा होनबाय माने बेखौ हमथास्लाबनो हाखायाखिसै नङाब्ला माने आं जलदब गोग्लैदोंबो जानो हागौमोन आरोखि मानो होनना बुङोब्ला साइदुंजों जाबजों ओरैबायदि जालांखादों ओमफ्राय फुरा गोलायनो नागिरदोंमोन आरो फिट नांनो नागिरदोंमोन साइदुंजों जाबजों जाखो ना माखो ओमफ्राय आं हायावनो लाबदा उन्दुबाय आरोखि बिदि जादों आङो दा बेफोरबायदि गोग्लैहां माहां मोनोब्ला सिगांनो उन्दुग्रोनाया मोजांखा आरोखि हायावहाय दा बेबायदि अबस्था आरोना आङो दिनै ओमफ्राय दा नैबे सानैसो हौवाफ्रा बेबायदि सेन्देलनि माला गानहोजानायखौ आं नोंथांमोननो देखायलांनोसै नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय बे मानसिफ्रा अबेनि जाखो मा डिस्ट्रिक्टनि मा गामिनि अननानै सोरबाफोर सिनायब्ला कमेन्ट बक्सफ्राव कमेन्ट होदो ओमफ्राय बेफोरबायदि गाज्रि मावनायनि फिथाइखौहाय मोनखायो बयबो मोनखायो जों मावला जोंबो मोनगोन दा बेनिखायनो बेफोरबायदि जानो नाङा दा बयबो स्ट्रं जानांगौ बेफोरबायदि गाज्रि मानसिफोरखौ हमनायनि सायाव जों रायजो राजाफ्राबो सापर्ट होनांगौ आं माने बेखौनो बुंगोन आरोखि जायाखै नामा सानो गैया Oleh kim sih dong? Hai kak, ya menolak mana kayu dulu raja dari budaya kita. Yang kan anak labra. Pada hai. Ya kita dari lama. Risah anak. Buah. Mudah. Kumai dong tuh nasa. Kumai dong. Handala hai bang hai hijaunya. Ada undi gotofurke bisnis kalam haino.